खुलुमबाय। दिनै 13 फेब्रुआरि 2024 मंगलबार। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुर हालामनि बाथौफुरियाव खुंजानाय बाथौ फुजा मेलानि गिबि बान्थाखौ सेथि बान्थाखौ अधिकारिखौ चिरां डिस्ट्रिक्टआव मोनदों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बासुगावनि हालगिरि गामिनि थागिबि सन्जिब बसुमतारिया 100 रांनि लटारि टिकेटखौ लानानै बे बान्थाखौ मोननो हादों। तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बागजानाव आर्मि आरो पुलिसआ गोख्रों अपारेशन खालामनानै पिस्तल आरो गोथां गुलि बोखांनो हादों। लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरा आयेननि बेरेखा पिस्तल आरो गोथां गुलिनि फालांगिरि खालामग्रामोन आरो बिसोरो डकाइतनि खामानिबो मावोमोन होननानै बुंदों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय ब्राजनाथ पानिका 42 बोसोर बैसोनि आरो निरत्ता बरुवा 46 बोसोर बैसोनि। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खानापारा ओनसोलाव 1 बोसोर जानाय गथ' गोरलैखौ फ्लाइअभार साखाथियाव सोरबा सिनायमोनै सुबुङा किडनेप खालामनानै लांदों। लांखारजानाय गथ'नि बिमानि मुङा जाबाय हासिना बेगम। हासिना बेगमा दखानाव खामानि मावोमोन आरो जाथाया जानाय समाव हासिना बेगमा दखानाव खामानि मावगासिनो दंमोन आरो बे जाथायनि उनाव हासिना बेगमा दिसपुर पुलिसनो केस होनाय जादों आरो दिसपुर पुलिसआ नायबिजिरनानै गथ'खौ रैखा खालामफिननो हादों। लामा ससेनिफ्राय हरखाबै गोमादों। सोरबासो लांखारदों ना सोरबा दुथांफोरासो किडनेप खालामदों बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। तामुलपुर डिस्ट्रिक्टनि 9 थाखोआव फरायबाय थानाय फरायसुलि प्रिया बसुमतारिया गावनि न'निफ्राय फरायसालियाव थांबाय थानाय समाव लामा ससेनिफ्राय हरखाब गोमादों। प्रिया बसुमतारिखौ लामानिफ्राय सोरबा दुथाङा लांखारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। जुदि नोंथांमोना प्रिया बसुमतारिखौ नुदोंब्लाथाय नैबे अनजिमायाव फन हरनानै खौरां हरनो हागोन। मोनसे दुखुनांथाव खौरां। आग्रायाव सासे सुबुङा गावनि जोनोमगिरि बिमा आरो गाव जोनोम होनाय 12 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ'खौ बिसनि मुलि दौनानै बुथारनानै गावबो गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। जेब्ला बिनि बिसिया राजस्थाननि सिकाराव खाटु श्यामजी मन्दिराव खुलुमनो थाखाय थांदोंमोन अब्लानो बे जाथाया जाना थादोंमोन। बुथारनानै गावखौ थैनाय बा गावबो थैनाय सुबुंनि मुङा जाबाय तारुन चौहान। तारुननि न'नि साखाथिनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला तारुननि बिमाया थांनाय गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो लोमजानानै बेराम जाना दंमोन आरो तारुनआ पेप्सि डिलारशिपनिबो खामानि मावोमोन। नाथाय बिमानि थाखाय बिमाखौ नायफिनबाय थानायाव खामानियाव थांनो हायाखैमोन आरो खामानियाव थांनायनि गोबां लस जादोंमोन। लोगोसे न'खरनि बिबानखौ लानानै खस्थ' मोनदोंमोन। बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों। जाथायखौ मिथिनानै तारुननि बिसिया दा न'आव फैगासिनो दङ आरो बे जाथायखौ लानानै आग्रा पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। हाथाय बाजारफोराव सामब्राम गुफुरनि बेसेनखौ लानानै गोबां सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो बे सामब्राम गुफुरनि बेसेनखौ लानानै माखासे न'खराव सामब्राम गुफुर जानायखौ बन्द' खालामथ'दों। सेरसे बेदराव सिगांहाय दरसे सामब्राम होग्राफोरा आथिखालाव खावसे सामब्राम गुफुरखौ होनांगौ जादों मानोना सामब्राम गुफुरनि बेसेना अख्रां मोनदों। आथिखालाव बाजाराव सामब्राम गुफुरनि बेसेना सोलिगासिनो दङ सेरसेयाव 400 रां। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरमा पुलिस बादानि मथाथुलि गामियाव मोनसे जाथाया सोराङाव फैदों। मथाथुलि गामिनि बाबुला रामसियारिनि न'खरखौ रायजोनिफ्राय बैकट खालामदों होननानै बाबुला रामसियारिया अजद दैखांदों आरो बे जाथायनि सायाव बाबुला रामसियारिया पुलिसनो केसबो होनाय जाबाय। प्रमद बर'आ सिगांनि समाव आन्दलन खालामनाय समाव जेबायदि बाथ्रा बुंदोंमोन खोथा होदोंमोन बेबायदि बाथ्राफोरखौ आरो खोथा होनायफोरखौ मोनसेबो मावनो हायाखै। प्रमद बर'आ सासे थगायसुला। प्रमद बर'खौ रायजो राजाफोरा राजा इरादजोंसो रुजुयो। इउपिएल हानजाया दिनै बिजेपि हानजाजों एलायन्सआव दङ आरो बिटिआर ओनसोलाव सरकारखौ सालायगासिनो दङ। नाथाय जेबायदि रायजो राजाफोरा प्रमद बर'निफ्राय आसा खालामदोंमोन बेबायदि मोनसेबो आसा खालामनाय खामानिखौ प्रमद बर'आ मावनो हायाखै। प्रमद बर'नि सिगांनि आन्दलनाव बुंनाय बाथ्राफोरा नंखाय गोजा। बिथाङा मावनो हाया होननानै गर्जन मुसाहारिया बुंदों।
मणिपुरनि लटाक लेकआव आयेननि बेरेखा कारेन्टजों ना हमनायनि जाहोनाव साद' ना सारग्राफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय ना सारनायाव बाहायग्रा गोबां मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों। हमजानायफोरा बेनि सिगांबो लटाक लेकजों लोगोसे माखासे दैमा बिलोफोराव आयेननि बेरेखा कारेन्टजों ना हमबोगासिनो दंमोन, नाथाय जोबथायाव हमजाबाय। हमजानायफोरनि मुङा जाबाय क्रिस्टिमायुम, नावाखान, बायुमायुम, साफिना आरो आयुष उद्दीन। राजस्थान रायजोनि सिहरीआव सा 20 आइजोफोरखौ अंगनबादियाव साख्रि होगोन बुंनानै सिहरी मिउनिसिपल काउन्सिलनि चेयारपारसन महेन्द्र मेवाडा आरो बारग' काउन्सिल कमिसनार महेन्द्र चौधुरीआ थगाय-थसि खालामनानै जिनाहारि खालामदों होननानै आइजोफोरा बिसोरनि सायाव केस होनाय जादों आरो पुलिसआबो बे केसखौ लानानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। नाथाय दुथांफोरखौ दासिमाव एरेस्ट खालामथ'नाखै। गोथौयै नायबिजिरनायनि गेजेरजोंसो एरेस्ट खालामगोन। दायनिगिरिफोरा गाज्रि खामानि मावनानै भिडिअ बानायनानै भिडिअखौ ससियेल मिडियायाव हगारगोन होननानै भाइरेल खालामगोन होननानै सिगिनानै ब्लेकमेल खालामनानै 5 लाख रांबो बिदोंमोन होननानै आइजोआ बुंदों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय लासांगा ओनसोलाव पुलिसआ अपारेशन खालामनानै गंसे आखाइजों बानायनाय हेन्डमेड पिस्तल आरो गर-9 गोथां गुलि हमदों आरो जाथायाव लोब्बा थानाय 2 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय जाफार आली, वेस्ट बेंगलनि थागिबि, आरो बादल हक। बिजेपि आरो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयेन जाबाय थानाया प्रमद बर'आ आथिखालाव सोरखारखौ सालायनो हायाखै होननानै फोरमान जादों। बिपिएफ हानजाया मार्च दानाव एमपि बिसायख'थिनि बिजाथिखौ फोसावगोन। बे समाव एमपि मासियाव गोबां सुबुङा 3-4सो केन्डिडेटफोरा गावसोरखौ बिजाथि फसंजानो लुगैदों, नाथाय बेखौ मार्च दानावसो फोसावगोन। प्रमद बर'आ अरुणोदय सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होनाय खामानिफोरनि अनगा गोदान खामानि मावनो हायाखै। नब कुमार सरनानि एसटि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय। बिथाङा इलेक्सन गेलेनो मोनगोन ना मोना बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन आरो आयेनासो बेखौ बिजिरगोन। बेखौ दा जोङो जेबो बुंथ'नो हाया। कच राजबंशी आरो आदिबासी हारिनि जनजाति दाबि खालामनायखौ बिपिएफ हानजाया बेरेखा खालामाखै होननानै हाग्रा महिलारिया बुंदों। उत्तर प्रदेशआव सासे 30 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि लन लानायखौ होनो हायैनि थाखाय गावखौ थैबायनानै देखायनो थाखाय थगायनानै सासे 60 बोसोर बैसोनि सुबुंखौ बुथारनानै बे सुबुंखौ अरजों सावदोंमोन। उनाव जाथायखौ पुलिसआ मिथिनानै सुल्तानपुराव पुलिसजों हमजादों। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय विक्रान्त पेरमा। विक्रान्त पेरमाया 10 लाख रांखौ लन लादोंमोन आरो बे रांजों बिजनेस मावदोंमोन, नाथाय बिजनेसआ डाउन जानायखाय रांखौ होनो हायाखैमोन। बेनिखायनो पेरमाया गावखौ थैबायना देखायनो थाखाय लनखौ होआलासिनो बे जाथायखौ खालामदोंमोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।